ত্রিপুরালেন মারিनाय অবশ্যই দাবি হ্যাঁ একাবো जोंबा एमएलए रकबा ताम दंसा मन्त्री दंइ खामो सरकार थांखाम क्या जों चिन तावनि बै थायो के बीजेपी रक जनो चिन पार्मानेंट सल्यूशन दिने बे थांया चिन दाबि दिने बे बांसा बांसा के साइमानिया बसिदि बसियां दं साइमाया आगेवो बांलादेशी गो बैक इन चिखनानो फायकेना बदलाया भारतनि संविधाननि फाथाय जों बोथिरले नै चिरखौगे सायख्लांनाय बरक दिनिखे काली फुजा आगेखे हिंदू माने एमके ख्रिस्टान भक्त माइसेया फास्टिं दं ताके काली तामखौ काली फुजा रंके मिस्टि बागो सुइट्स बागो ओखरिके खानामानि जय श्रीराम दंसि फु हा टेन गाना बासै जय श्रीराम दं बनि कुनो आइडियोलॉजी क्रिखिया तिनि जे बर तिनि बुमुं साजाक्ति हायंगो चिन्ता राजे सं केएसएफ खायै रोमान हरफ कक बरन रोमान हरफ मा सिनेना आंदोलन खाय फैनाय सीएबी नो प्रोटेस्ट खाय फैनाय बरल तिनि निजिनि आइडियोलॉजी निजिनि साकपांनि जत तामहनाय बनि आइडियोलॉजी नि तिनि आदर्शनि दिनो किबि ता तिनि खैतामो मानिक सरकार लंलि फय मानिक साहा लंलि जे बर तिनि चिनि दफानि दाबि न तिनि गसिया जे बर तिप्रासानि काहामनाया आ बरं तिनि लंलि आन तागाजो फुनुखां तागाजो फाइ मिटिं खाले तामला मानिक साहा लंलि अनि बखासाव महाराजा लंलि फुन्दि आपते खातागो महाराजा का प्रोडक्शन आते जाते बर मानिक साहा लंलि जे बरक तिनि ननो निनि हा सेक खयै राजा रक ब्रिटिश नि आमल प्रुपजो जों चिन त्रिपुरा जों राजा रक तिनि जों ब्रिटिशआव शासन खायजे गया अ बरं तिनि गर्वबोध खाया ओइ सेई बांलादेशी फाइनाय बरक जे बरक तिनि रोमान हरबाय कक बरनो सैदिनि साइनर खाय दं तक पुनि बागै जों पार्टी खायले दंसि 70 72 बो जों खायया वाक तक पुनि बागै फियाबा अ त्रिपुरा मथा खायमानि फियाबा जों अ बुबाग्रा नेतृत्व तिनि थानसानि अ मारि तक पुन बागनि बागै जों पार्टी खायले ते नासिक माने एकदम काइसेनो दङ बंकै त्रिपुरा सरनि पार्मानेंट सल्यूशन आं सानामो जों आमति बरक न जों तक पुनि बागै जुदि पार्टी खायले दंखांका तिनि त्रिपुरा मथा जों खायनो नाङो त्रिपुरा मथाबो तिनि बीजेपी हाबामा मिलिवै जों सरकार खाय दंखामो बीजेपी चिनि एगेन्सिया कांग्रेस चिनि एगेन्सिया जों नायो चिनि बरकनि काइसे सल्यूशन नोंथों जों आबोसिन बखाव दुखुनां जों बर थांसब त्रिपुरा मथा सरकारा फाइलियाखै नों बीजेपी सिना हैदा सरकार तिनि फाइनाय खोना थांनाय कुन बेपारिया बा चिनि तिनि सालसो दिन फाइनाय अबसिनि दृढ़ विश्वास दङ मानि पयतो दङ नर्म पयतो मा दङ ताकलाय हयतोबा आनफरचुनेट दिसिम थांनाय नायान ताते 5 बছর ক্ষমতা তংখাंके विलेज कमिटी इलेक्शन खायथों बर खायरे गया विधानसभा बासजों कक संदर नुखना खाना विलेज कमिटी इलेक्शन खायना पुरखे किलि जागलाय बर थान मगै बर पाया सायमानि दंगो खमना दंगो खायतेन नासो सबका विकास संगके तें खायरे गया आमंके तें खायरे गया 587 ता विलेज कमिटी दङ आरो चेयारमैन वाइस चेयारमैन बेतन मारिनाय बर त्रिपुरा सर रां मानथुं नायग्रा महाराजा डाइरेक्ट साका जों त्रिपुरा माथा बुट बासाया थान र बुट खायि आं फुनो खायरे गया बर तान बगै बर आसो जदि सबका साथ सबका विकास खाय दं गंके बीजेपी मोदी सारायन साय दं गंके ताइ बुट खायरे गया काजै जों सायमानो चिनि अ हावो जनो सय दाबि रिमाने एकमात्र बुबाग्रा जिमिनसे बुबाग्रा चिन बागै फाइट खाय दङ चिन बागै दिल्लीआव कक साय दङ म आं आसा खायते बिखिनि न नासिन नांगला हयतो बा करेंगे या हयतो बा मरेंगे हासि जों बताओ आं बै आं न कयना न कुन खाता बायदि जारा तिनि अ वेस्ट रखन पुरो खामबाक फायखा खोना तेकासे बिसुआव बागनाय जारा माय रखबो नरबा खाव दुखु तानांदि कन्टेक्ट खायदे जों जेसेक मानसाक आं एक मात्र 6-7 मासि गताबुक एमएलए फाउन्डेसन बस कने दिन ताइबो जों गोबां रिफिनाय ताइबो प्रटेक्ट जागोन नों चेष्टा खायनाय आर